भारतनि हादोरारि हारिमु दिन्थिफुंनाय जयपुर थिएटर फेस्टिवल जायरांगामाव बर'नि खेराइजों लोब्बा गोनां मंगली बावथिनाखौ दिन्थिफुंनो हादों। 7 साननि हाबाफारिजों उदालगुरि जिल्लानि टंलायाव जानाय 1थि साननि गिबि हाबाफारियाव मंगलीखौ दिन्थिफुंनाय जायो। बे मंगली बावथिनाखौ आसामनि दाब दाब जायगायाव दिन्थिफुंनायनि उनाव भारतनि हादोरारि आरो मुलुगनां जौसाङावबो जायगा आवग्रिनो हादों। मंगली बावथिनाया नायग्राफोरनि गोसो बोनो हादों, मुहि होनो हादों आरो नायग्राफोरनि अनसायनाय मोननो हादों। गोलाव 15 बोसोर गोग्लैसोनायनि उनाव फिन गोदानै मंगलीखौ माहारियारि जौसाङाव जायगा होफिननो हाबाय होननानै नरजित नार्जारी बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिदों। बे हारिमु दिन्थिफुंनाय जयपुर थिएटर फेस्टिवल जायरांगामा को-पार्टनार मिनिस्ट्री अफ कालचार गभ अफ इन्डियाजों खुंजानाय दापन दा मिरर आसामनि दैदेननायाव उदालगुरि जिल्लानि टंलायाव खुंनाय जादों। मंगली बावथिनाखौ बिथोनगिरि महरै बिथोन होदों पबित्र राभा बिथाङा। बे बावथिनाखौ दैदेनदों बर'नि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर बिथां नरजित नार्जारीया। बे मंगली बावथिनायाव बिहामजो मंगली एबा गुबै आखुखौ लादों सानस्रि बर'आ आरो नैथि गुबै आखु जाराफाग्ला आरो अजानि आखुखौ लादों बिथां नरजित नार्जारीया। 24 सेप्तेम्बर खालि बेखेवजानाय हाबाफारियाव बेखेवगिरि महरै बाहागो लायो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिथां बिश्वजित दैमारिया। बे जयपुर थिएटर फेस्टिवल जायरांगामा 24 सेप्तेम्बरनिफ्राय 30 सेप्तेम्बर 2023 अक्ट'सिम 7 सान जागोन। खुलुमबाय, जों दा बेयाव टंला दापन दा मिरराव दंफैयो। जोंहा मोनसे प्रग्राम जोबनानै थांबाय, बे जाबाय मंगली। बे 2008आवनो स्टार्ट जादोंमोन, ओमफ्राय गेजेराव लकडाउननि थाखाय बन्द जानानै नै दिनै बेसेबांबा बोसोर 13 बोसोरनि गेजेराव 13 बोसोर गेप जानानै नै दिनै जोङो बे मंगली नाटकखौ जुरिफिनबाय आरो बे नेसनेल जायरांगम बे नेसनेल ड्रामा फेस्टिभेलाव जों बेवहाय दंफैयो आरो जों खालामखांबायबो आरो बेखौ पबित्र सार बिथांनि माबानि सुजुनायाव जादोंमोन आरो जों बे मंगली नाटकजोंनो नेसनेल एरियायाव गोबां जायगायाव जों बेरायनो मोनबाय आरो प्रग्रामबो खालामबोनो मोनबाय, जेरावबो जोङो रेसपन्सखौ मोनबोदों, मोजां मोनजाबोदों बयजोंबो। आरो जों बे मंगली नाटकआ बियो इन्टारनेसनेल स्टेजबो गानो मोनबाय, ओंखायनो जों खोब गोजोननाय मोनदों। दिनै बे मंगलीया गोबां जायगायाव गिदिंनानै दिनै लास्ट आरो बेवहाय बेसेबांबा बोसोरनि उनावहाय बेवहाय जायगा मोननायखौ जों खोब गोजोननाय मोनदों। जायगाया उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङावनो टंला बे दापन दा मिररनि सिङाव मा होनो जाला जलायावहाय जादों। बिनि राइटाराथ' जोंहा भुपेन नार्जी आरो सोरबा जोंनि बिथांमोननिफ्राय जोङो माखासे सारा कालेक्सन खालामनो बेखौ लानाय जादों आरो डाइरेक्सन जा पबित्र सार आफाया बिथाङानो सुजुदों, डाइरेक्सन होदों। बिनि अनगायैबो जों गोबां जायगायाव बेफोरखौ खालामनो हादों। बे जायरांगमा दिनैहाय 24, बे 24निफ्राय जाजेननानै फैगौ 30 तारिखसिम जागोन, 6 दिन जागोन। 6 दिनाव 6टा नाटक जागोन। दिनै फार्स्ट जाबाय मंगली नाटकआ, बेयो जाबाय जोंनि बे उदालगुरि जिल्लानिनो, आरो गाबोन राजस्थाननि। बिदिनो 7टा रायजोनिफ्राय फैगोन। सेरफांगुरियाव बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमआ फैगौ 25 सेप्तेम्बरनिफ्राय 29 सेप्तेम्बरसिम मेगा लन काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन। बाइगिरि बिथांमोननो आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमजों लोगोसे कसुगाव फेस्टिभ आउटलेट आरो सराइबिल फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो खुंफुंजानाय मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमआ लोगोसे मोजां अफार लाफादेरदों। 5 लिटार पेट्रल फ्रि, गंनि हेलमेट फ्रि केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 2,000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 2 खेब फ्रि वाशिं होनाय जागोन। आबुङै मिन्थिबावनो थाखाय 6003817191 9101547892 आरो
9101598021 जानबुं नम्बराव खौरां